शुक्रबार सान गुड फ्राइडे होननानै बुङोब्ला जोङो मिथिनो हायो जिसु ख्रिस्टनि थैनायनि सान जिसु ख्रिस्टनि क्रुसाव थैनायनि सान जिसु ख्रिस्टनि क्रुसाव थैनाया गुबैमोन सैथोमोन आरो नंगौमोन क्रुसाव होजानाया रमानिफोरनि नुनायाव आरो बिजिरनायाव साव होजानाय व्यक्ति होननानै शास्त्रआ जोंनो दिन्थियो जायहा गनायनि जेबो राहा गैया बेबायदि व्यक्तियाखौहाय क्रुसाव होयो आरो बेखौ साव होजानाय होननानै मुखैयो गालातियानि 3:13 बे बाथ्राया दङ ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय साव होजानाय जानानै जोंखौ आयेननि साव होजानायनिफ्राय बायख'बाय जों अरसिनि बिधानाव थानाय समाव जों गिदिर पाप मावदोंमोन आरो बे पापनिफ्राय गनायनि लामायाबो गैयि जानानै फैदोंमोन साव गोनांफोर जानानै फैदोंमोन मानोना लिरनाय दं दंफांनि सायाव आलाय जानाय साफ्रोमबो साव होजाग्रा मानसि माहारिनि पापनि थाखाय जिसु ख्रिस्टनि थैनाय जिसु ख्रिस्टनि थैनायानो मानसि माहारिनि पापनि थाखाय तारमाने मानसि माहारिनि पापखौ सुस्रांनो थाखाय आरो गावबायदि गोथार जानो आरो गावजों लोगोसे बिफानि खाथियाव लांनो जोंनि गासै बासायजानाया बे क्रुसाव थैनाय जिसु ख्रिस्टनियावनो सोनारो जोंहा गुबुन जेबो लामा गैयामोन पापनिफ्राय बासायजानो गोथार जानो इसोरनि गोजौ सोरगोआव थांनो नाथाय दिनै इसोरनि फिसा प्रभु ख्रिस्टनि गिदिर अनफावरि अननायनि गेजेरजों जोङो पापनिफ्राय सुस्रांजानायनि राहा लामाखौ जों मोननो हादों बेनिखायनो ख्रिस्टनियावनो जोंनि बासायजानाया सोनारो बेनिखायनो ख्रिस्टनि गुबै ओंथिया जाबाय बासायजानायनि गाहाम रादाब ख्रिस्टखौ जेब्ला जों नायहरगोन बेयाव जों मा नुयो बेवहाय जिसुआ आलायजादों जिसुआ सैसोनो गोनां जादों आरो जिसुखौहाय क्रुसाव आलायनायनि सिगां इनाय अनागारै बिसार खालामनायखौ जोङो नुनो मोनो नाथाय ओरैबायदि मोनसे गोजोनथाव रंजाथाव बे क्रुसखौ जेब्ला जों नायहरनो बे क्रुसआ जों साफ्रोमबो पाप मावना थानाय मानसिफोरनि थाखाय गह जानायनि लामा रंजानायनि लामा बेनिखायनो जोङो जेला गोथौयै दिनैनि सानखौ गोसोखाङो जिसुनि सायाव बिसार खालामनाया गोमोथाव सोमोनांथाव इनाय अयनायैहाय गासै बिसोर बिसार खालामनाय समाव जुदासआ जायहा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थाफाग्रा बिनिनो सेलामोन 30 थाखा रांनिनो खुदुमनायजों गेटसिमानि बारियाव बेखौ गथायदों आरो बे समनिफ्रायनो हमनानै जिसुखौ खायफा दौरिनि न'आव लांदों हरसेमानि बिसोरो थारना खालामनायजों थाथाय थिं खालामनानै सास्तिखौ खालामनायखौ जों नुनो मोनदों दिनैनि अखानायनाय समनि शास्त्रनि दिन्थिनाया जोंनो बेनो खायफा दौरिनिफ्राय गेदेर दौरिफ्रा गोबां हान्जाफ्रा जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ हामजायाखै इसोरनि फिसा होननानैहाय बुंनायाव गाज्रि मोनदों बेबायदि पण्डितफ्रा पिलातनाव लांनानै बेखौ एरदों जेला पिलातना सोंलाय फिनलाय खालामदों जिसुनियाव पिलातआ जेबो दाय मोनाखिसै नाथाय जिसुखौ गालिलिया होननानै मिथिनायाव पिलातआ हेरदनो हरदोंमोन हेरदाबो जेबो दाय मोनैखाय गोसो गारनानै जिसुखौ आरोबाव पिलातनो हरदों जोबथानायाव पिलातनाव जेला आरोबाव हाजार मानसिफ्रा खौसे जाबाय पिलातआ बयबो मानसिफोरखौ दैदेनगिरिफोरखौ दौरिफोरखौ फोरोंगिरिफोरखौ खौसे खालामनानै बुंबाय जे नोंसोर जाय मानसिखौ दिनै बिसार खालामनो लाबोदों आं बेयाव जेबो दाय मोनाखिसै नाथाय अनेक इनागारैनो पिलातनाव बांसिन हद्रि बेखौ क्रुसाव होनांगौ क्रुसाव होदो होननानै हद्रि खालामनायाव पिलातआ मानिनो गोनां जादों पिलातआ बुंदोंमोन आं बेखौ गोसो गारनानै हगारनायसै होननानै नाथाय
नाथाय गोबां मानसिफोरनि बुद्धि खालामनायाव गोमसारजोबनायाव पिलाताबो एसे सिन्था खालामनानै बेखौहाय सैन्यफोरनि आखायाव गथायनानै प्रिटरियामाव लांदों आरो बुग्लिहोदों आरो प्रिटरियामाव लांनानै जेला जिसुखौ बुग्लिदों सोमोनांथावै बेखौ अयनायैहाय बुग्लिनाय जादों। बर'आव बबेबा गेदेर महर होनदों बबेबा प्रिटरियाम होनदों बेफोरबायदिनो एसे आलादा आलादा दङ खिन्थु असमियाव गासैबो प्रिटरियाम होननानै लिरनायफोर दङ। दा जिसुखौ पिलाता सैन्यफोरनि आखायाव गथायनायाव प्रिटरियामाव लांनानै बेखौ एटेकिं खालामबाय थाखा खालामबाय मोजौ फबबाय ना बिनि गस्लाफोरखौ खुनानै बेखौ अयनायैनो बुबाय। जिसुखौ बुनाय साबुनाव ब्लेड गोनां साबुनजों जिसुखौ बुदोंमोन। जाय ब्लेड गोनां साबुनजों जिसुखौ बुनायाव गितमाला गायकना नाबि जानायखाय सिगांनि मुगायावनो बे लिरनानै गालांदों जे दुष्टफोरनि आखलजों बिसोरो आंनि बिखुंखौ हालेवनाय बायदि एवखावजोब्बाय। गितफोरनि 129नि 2-3फोरनाव बे बाथ्राया दं। अब्ला नायदो दिनैनि मैया मोनाबिलिनिफ्राय बियो बोगथिं जाबाय बिसार खालामजाबाय बुजाबाय सोजाबाय। दिनै फुंनि मुगायावबो हाजारसे हेर'नाबो बुबाय पिलाताबो सैन्यफोरनो बुग्लिहोबावबाय आरो जोबनायाव बिनि मोदोमा खत्थ' जाजोबनानै हेर गावफ्रुजोबनानै बिनि मोदोमनिफ्राय गनाय थैयाखौबो रावबो अनाखिसै रावबो नायफिनाखिसै रावबो हेंथा होआखिसै। नाथाय जोबनायाव पिलाता जुदायारिफोरनि गोसोखौ सन्तुष्ट खालामनो जिसु ख्रिस्ट'खौ क्रुसाव होनो गथायासै। आरो सदुखि फरिसी जुदाय दौरिफ्रा गाहाय पण्डितफ्रा फोरोंगुरुफ्रा जायहा जिसु ख्रिस्ट'नि बेरेखायै सोलिदोंमोन बिसोरो प्रिटरियामखौ बुनानै पिलातनि आखाइ सुनायनि उनाव जिसुखौ गलगथा सारियालि हाजोआव क्रुसाव दोबथाबनो बेखौ लांनांसै। जों दिनै सिन्था खालामनानै नायोब्ला बे जिसुनि क्रुसाव थैनायनि सिगां बेसे बियो खस्थ' सैनांगौ बेसे बियो गावखौहाय सैज्य खालामनो गोनां जादों बेसेबां बियो दुखुखौहाय बानस'नो गोनां जादों। जों साननानै जुदि नायोब्ला बिनि बे दुखुआ जोंनि थाखाय जाय पाप मावनानै इसोरनिफ्राय गोजानाव थानायफोर जाय पाप मावनानै इसोरनिफ्राय गोजानाव थानायफोर नाथाय इसोरा गासैबो मानसिखौ गावनि आखाइजों दानायखाय गावनि हांजों सुफुंनानै गोथां जिबन होनायखाय मानसिया पाप मावनानै नरकाव थांनायखौ गोजोननाय मोनैखाय बे गावनि फिसानोनो गासै पाप मावनाय मानसिफोरनि पापखौ सुस्रांनो बिबान होनाय बायदि जिसु ख्रिस्ट'आ बिफानि बोसोनखौ सिद्ध खालामनो दिनै बे क्रुसखौ बानबाय। बे क्रुसखौ बाननानै गलगथा सारियालि हाजोआव लांबाय। क्रुसाव बे बोखांनानै आथिङाव आखाइयाव बे गाजोल दोनबाय आरो खर'आव सुनि थुफि हमनानै सैन्यफोरजोंबो खर'आवनो बुजाबाय। अब्ला एसेबां खस्थ'खौ सोर सैनो हादोंमोन? एक इसोर फिसा जिसु ख्रिस्ट'आ बाहायदों। एक बिफाजों रादायखानाय नोंनि साफ्रोमबो पाप मावनाय फिसाफोरखौ आं आंनि गोथां थैखौ होनानै उदांस्रि खालामगोन आरो नोंनि जिउआव बे प्रतिश्रुतिखौ जिसु ख्रिस्ट'आ बिफाजों जेरैबायदि खालामदों बेखौ मावफुंनो बे गासैखौबो खर' गंलायनानै लानो गोनां जादों। जों बाइबेलाव जेला नायगोन जों नुगोन बेखौ दोबथाबनानै फोजोबनायाव गोबां मानसिफ्रा बेखौहाय नायनो फैदोंमोन आरो बे गोबां मानसिफोरनि सिगाङावनो जिसु ख्रिस्ट'आ क्रुसाव 7था रावखौ बियो बुंदोंमोन। 7था बियो क्रुसनि सानिफ्रायनो बुंदों आरो बियो माबायदि बुंदोंमोन जों एसे नायनि जों सिन्था खालामनि क्रुसाव दोबथाबजादों मोदोमा बुग्लिजोबजादों थैया गजोबदों गांनाय उखैनाय जादों हालाय हाफाय जादों किन्तु
अब्लाबो बियो सातथा रावखौ बियो बुंनानै बियो जिउ हगारदोंमोन। बेनो जादों दा सेथियाव जेला मानसिफोरा बेखौ फोसावहोनो नागिरदों बे समाव बियो बिफानियाव बिदों आफा नों बिसोरनि दायखौ दालिथ बिसोरो मा मावदों बेखौ मिथिया बेनिखायनो बिसोरखौ खेमा हो। लुकनि 23:34 बे बाथ्राया दं। आरो बिनि उनाव बिनिनो बिमा मरियम बियो जेला जिसु ख्रिस्टखौ फोसावहोनाय साइटाजों थानानै जेला बिसानि थाखाय दोहो गाबदों मोदै गदों आरो बेजों फैनाय आइजोफ्राबो जेला दुखु खालामदों बे समाव जिसुआ गावनि बिमाखौ होनदों नोंनि नोंसारलाया बेनो बे जायगायावहाय सासे बेनि फिसाला जिसुनि ख्रिस्टआव जोबथाबनायखौ बेबो नायनो फैफादों आरो बे फिसालाखौबो बुंबाय नै बेनो नोंनि बिमाया ओइदिननिफ्राय जिसु ख्रिस्टनि बिमा मरियमखौ बे फिसालाया न'आव लानानै थाङो। बेयो जहननि 19:26-27 जेला जों फरायगोन नुगोन जेब्ला सानै सिखावखौ जिसु ख्रिस्टआ आगदा-आगसिजों फुदुंदों बे समाव सासे सिखावा बेखौ बुंदों प्रभु नों जेला गोदान हादराव हाबगोन नों आंखौ गोसोखां। जिसुआ बुङाखै नों सिखाव खावदों आं खावाखै बेनिखायनो आं नोंखौ मिथिया होनना बुङाखै। बेनि सेकेन्ड मोनसेयाव गोसो सोलायनायाव जिसुआ सिखावखौ बुंदों दिनैनो नोङो पाराडाइसआव आंजों लोगोसे थागोन। खेंखायदों गोसोआव दुखु मोनदों मोदोमा सैज्य खालामनो हायि जादों अब्लाबो बियो मानसिखौ बुंदों नों दिनैनो आंजों पाराडाइसआव। लुक 23:43 बेनि उनाव जिसु ख्रिस्टआ ख्रिस्टनि सायावनो बुंदों आंहा गांदों मोदोमाव 100 बियो मानसिखा जिउआव 100 बियो मानसि इसोर मोनब्लाबो बेनि मोदोमनिफ्राय जेला थैया ओंखारलांजोबदों बेयो जेला आरज खालामनायाव बिनि देहानि सक्तिया जेला खमायलांदों बियो दै गांदों होननानै बुंदों आरो बे समावनो गोखा गोखैखौ बिनो हयथ' दौदों। बियो जहननि 19:28 बियो दङ। बेनि उनावहाय जिसु ख्रिस्टआ अन्तिम पर्यायाव थांगासिनो दंसैमोनखाय बेयो ख्रिस्टनि सायाव बिफा इसोरखौ गोसोखांनानै बुंबाय आंनि इसोर नों आंखौ मानो नागारखो। सोमोनांदों मानसिफ्रा दिनै बे इसोरनि फिसामोनलायनो दिनै बे इसोरखौ मानो लिंनो हायाखै दिनै इसोरा बिनि फारसे बिसोरनि एसेबां सैनायाव इसोरा महाय थाखो सानदोंमोन गोबां। खिन्थु जिसुआ बुंदों आंनि इसोर नों मानो आंखौ नागारखो। जिसुखौ ख्रिस्टनि सायाव बेबायदि थारनाखौ नुनायाव इसोरा मोगा मोगि थानो गोनां जादों। जुदि इसोरा गावनि फिसानि दुखुखौहाय नायनो हायाखिसै होननानै जुदि नायनानै माबा मोनसे खालामोमोनब्ला इसोर जि इच्छा दंमोन फिसानि गेजेरजों मानसिफोरनि पापखौ सुस्रांनाय बे फेलें जागोन। बेनि उनावहाय जिसुआ द्राक्षा बिदैखौ लोंनानै होनबाय गासैबो जाफुंजोब्बाय गासैबो जाफुंजोब्बाय अर्थात आफानि जि इच्छा मानसिफोरनि पापनि थाखाय आंनि जिबन आरो आंनि थैनि गेजेरजोंनो सुस्रांनानै नरकनिफ्राय खनसेना लाबोफिनना सोरगोआव लांनाय बियो दिनै देरहासारनाय जाबाय गासैखौबो मावफुंजोबनाय जाबाय ना। जहन 19:30 जोबनायाव जिसु ख्रिस्टआ बुंबाय आफा नोंनि आखायाव आंनि जिउखौ गथायबाय। साथि हगारनानै जिसु ख्रिस्टआ ख्रिस्टनि सायाव जिउ हगारासै आफा नोंनि आखायाव आंनि जिउखौ गथायबाय। दा जोङो दा मिथिबाय बे बाथ्राया लुकनि 23:46 दं। जेब्ला जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दोनो लांदों जेब्ला जिसु ख्रिस्टजों गोबां सदुखि फरिसि पन्डितफोर दौरिफोर थांफादों गोरों गोराफोर थांदों गासै ख्रिस्टनि बाथ्राखौ खोनासंग्राफोर थांदों
먼자나이프를 당등 자나 하고 계시고 시간단의 불을 당등만 자나 하고 계시고 나 하자 만식들 골고다 사리언이 하자 예수 그리스도 불사하고 나이셔야 이날에 어이뻐 한거든 거 비중은 나이 비중은 비니 페이는 먼식 보이고 색깔나네 정근의 아르바우 이시 서는 건가 얘네 되는가 봐 예수 그리스도가 그리스도가 자나이고 나이 헐나네 다하 칼람나이 풀리 스문데 정부 성이시의 사오라이고 룩니 테이스 아토리스 오르폰 차사한 거에 포라이네 묘비비기도 미카우 나이는 조자 히나이 만식프라 매 자타이고 누나네 다하제 미카 소위 가오스네노 당피네 그방 만시 한거든 거 비례 풀사 지수고 나이게 야카우 탑제 나이니 페이네 나이든 야카우 풀사고 금동나이니 페이 나이든 미니 실선에 그 나이든 미니 박차고 나이고 마카세 카나송데 미니 지우분의 시만지가 하루 나타 미니 기전은 만시 박차야 자등가 제가 예수 그리스도가 풀사고 탑 나이 자등은 그방 만시프라 왜 칼바리 나이 골고다 사리알이 하조하 나이는 타게 조부자 하이등은 아래 비설니 그방안에 라가부 전에 그러면 지순이 사요 무구이네이브 그러면 hinsa खालामनायबो दङमोन आरो बेनिखायनो जिसु ख्रीष्टखौ गलगथा सारियालि हाजोआव क्रुसनि सायावबो नायहैनो थांदोंमोन क्रुसनि सायावबो नायहैनो थांदोंमोन गोबां मानसिफ्रा गोबां जाहोननि थाखाय फैनानै ज' जादोंमोन सोरनिबा जिबनाव जिसुखौ अननायबो फैदों सोरनिबा जिबनावहाय मुगैनायबो फैदों सोरनिबा जिबनाव ठाट्टा खालामनायबो फैदों बे सासे इसोरनि फिसाखौ बुंना लादों दिनै क्रुसनिफ्राय ओंखारनो हायाखिसै बियो दिनैहाय जब्राबफोरखौ सिखादों बियो दिनै थैनायखौ फोथांदों बबाखौ रायहोदों खिन्थु बियो दिनैहाय क्रुसनि सायाव गावनि खुगा बन्द जानानै थानांगोन अनेक धरननि रोखोम गोसोनि साननाय मानसिफ्रा जिसु ख्रीष्टखौहाय बे गलगथा सारियालि हाजोआव फैनानै नायफैदोंमोन नाथाय जाहोना जायखि जाया मानो बिसोरो गासैबो क्रुस सायाव जोबथारनाय जिसुखौनो हाजिरदावनाया बांसिनमोन सोरबाया सानदों बे इसोरनि फिसाखा जायनि फलाव बे सोरनाथ' हाबाखौ रावबो मावनो हायैखौ बे मावदोंमोन थैनायखौ रावबो फोथांनो हायैखौ फोथांदोंमोन जोनोमनिफ्राय मेगन नुयैखौबो मेगन नुहोदोंमोन जोनोमनिफ्राय रायनो रोङि बबाखौबो रायहोदोंमोन थाबायनो रोङिखौबो रायहोदों नाथाय जिसुनि सिया मा बेयो दिनै क्रुसनि सायाव गावनि खुगाखौ बन्द खालामना थाबाय बे जानो हागौ गासैबो मानसिफोरनि लागै गावनो सैनो बाननानै बिफाजों रादाय खानायखौ जाफुंहोनो फैदों बेफोरबायदिबो मोजां गोसोनि मानसिफ्रा अननाय फैदों अनजाग्राफोर जोङो जेब्ला सिन्था खालामनानै नायो अब्ला नुयो जेब्ला जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव दोनखांनाय जादोंमोन बिसोरनि गेजेराव मानसिफ्रा मोनसे सोमोनांथाव जाथाय नुदों बे जाथाया बेनो बर' बारा क्लियार गैया माथ्र' एसे दङ असमियाव स्पष्ट दङ साननि 12 बाजिनिफ्राय 3 बाजि बेलासि समसिम गथै पृथिबिया खोमसि जादों मानो जिसुनि बाथ्राफोरनि गेजेरजों बे सानाबो सृष्टि जानायखाय बिसोर इसोर जानानैबो दिनै गावखौ बयनिख्रुइ दुइसिन खालामना लानायनि थाखाय गासै मानसिफोरनि पापनि बिबानखौ बे क्रुसाव बाननानै लानायनि थाखाय बिनि सैसोनायखौ नायनो हायाखै खोमसि दरसि जादों बुहुमा मावग्लुबदों अन्थाइफ्रा गावफ्रुदों मैदानफ्राबो गुब्रुजोबदों जेरुसालेमा आर पर्दा दङमोन गोजौनिफ्राय गाहायसिम खावनै थुब्ला जिखावदों बांग्रि मावदों मानसिफ्रा अब्लासो सानदों हाय मा जाखो दिनैनि दिना बे जिसुखौ क्रुसाव दोननाय समाव मानो बेबायदि एसे गिदिर बालु जाथायफ्रा दिनै जानानै फैखो 100 जननि सासे सेनापतिया बुंनो गोनां जादों थारैनो बे इसोरनि फिसामामोन
थारैनो बे बिश्वासिस धोरोमियामोन बेनिखायनो नैबे जाथायफोरा जादों नाथाय अब्लाबो रावबो जिसुखौ आय' होननानै गोसोखाङाखिसै गाबज्रियाखिसै बेखौ अनखांनो रावबो आवगायबोआखिसै बेनिखायनो जोङो दिनैहाय जोंनि आसोल बिबाना जादों जाबाय जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव थैनाय रावजोंबो रुजुजायै नैबे सल'खौ जों पृथिबिनि सिमासिम जोंनि बिबान दं बेखौ मिथिहोयो क्रुसआ जानायनि जे गाहाम रादाब अर्थात जिसुनाव जे बासायजानाया दं आरो बिनि गुदिया क्रुसनि सायाव आलायजानाय व्यक्ति बेखौ जों दिनै साखि होनाया बे जोंनि ख्रिस्ट' फोथायारिफोरनि बिबान अनजायग्राफोर जों प्रेगनि समाव गोबां सल'फोरखौ आरो गोबां जाथायफोरखौ जों मिथिबाय थायो खिन्थु जों दिनैहाय मोननै आलादा पइन्टआव एसे गोसो होनानै सोलोंनि बेखौ नायनो ज' जाफैनाय मानसिफ्रा बाइबेल लिरनायाव बिखा सौयै गावबागाव न'थिं थांफिनजोबदों बयबो गावबागाव न'थिं थांफिनजोबदों अब्ला जों बेनिफ्राय 1 नाम्बार पइन्टआवहाय एसे आवगायनो आं सान्दों गलगथा गालबारि हाजोआव ज' जानायनि मानसिफ्रा गासैबो गावसोरनि बिखाफोरखौ सौनानै लादोंमोन आरो गासैबो गिख्रंनायफोरखौ बिसोरो दिन्थिदोंमोन नाथाय एखे जाहोननि थाखाय नङामोन सायावनि नुजाथिनाय जाथायफोरखौ खोमसि जानायखौ बांग्रि मावनायखौ अन्थाइ गावस्राजोबनायखौ मन्दिरनि आरसि जिफुनायफोरखौ बेखौ नुनानैल' बिसोरो गिदोंमोन माबा मोनसे जोंबो जानायसै नामा माबा मोनसे जोंनोबो खैफोदा फैनायसै नामा खैफोदफ्रा फैनायसै नाथाय बिसोरनि मोनदांथिनायफोरा आलादामोन आंनि साननाय आंनि गिनाया आलादामोन सोरबा सासेनि साननाय गिनाय आरो नोजोर होनाया आलादामोन बै खौसे जाफैनाय सुबुंफोरनि गेजेरावहाय गोबाङानो गोसोआवहाय दुखु मोननाया थारमोनबो आं एसे सिगां बुंबाय थारमोन जायफ्रा मेगनजों नुदों जिसुनि मावनायखौ जायफ्रा जिसुजों लोगोसे जादोंमोन जायफ्रा जिसुजों लोगोसे थानानै बिनि बाथ्राफोरखौ खोनासंदोंमोन बिसोर खिन्थु गोमोदों नाथाय अननाय फैदों बेनिखायनो बिसोरनि मख'जाथाव जि बोलोगोरा इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट' बियो थैनायखौ दुखु मोननाया मोजां सान्थौ साननो हानाय मानसिफोरनि थाखाय बे थार नंगौमोन माखासे जाथायफोरा गोबां सुबुंफोरनि गोसोआव साननाय सोमजिहोदोंमोन दि बे जिसुआ सासे थारैनो इसोरनि फिसामोन साधारन मानसि नङामोन बियो नङाब्ला दिनै बियो क्रुसाव माबोरै गावखौ आथिं आखाइ देफ्लं जानानै खर' थुनि हमजानानै क्रुसाव आलाय जानानै 3 घन्टानि उनाव क्रुसनि सायाव गावनि जिउखौ बिफानाव गथायनो हाखो खिन्थु माखासेफ्रा ठाट्टा खालामदों बे नंखायसो बियो गावखौनो दिन्थिदोंमोन खिन्थु बियो दिनैहाय जोंनि बिखाङावहाय बियो गावखौ जेबो मावनो हायाखिसै आरोबाव जों एसे गाहायाव नायलांब्ला जों नुगोन माखासेफ्रा इसोरनि रागा जोंनाय आरो साननाय हनायफोरखौ सिदा खालामदों हाय जों सुबुं मानसिफ्रा जों पाप मावनानै थानायफ्रा जों बिनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ दिनै फोथायनो हायियाव जों दिनै बिनि बेरेखा मावनानै जों दिनै इसोरनि जेंना मावबाय जायनि फलाव स्रांना होआलासिनो खोमसि जाबाय गेदेर अन्थाइफोरनि गावफुनायफ्रा नुजाथिबाय आरो गिख्रंनायजों गुरै जानानै बे मानसिफ्रा फैनानै बुंबाय बे मोनसे गिलु बालु जाथाय जाय जाथायखौ जिसुनि अनगा रावबो सैनो हायाखै बिसोरनि बिखा सौनानै बेयाव नायनो फैनाय मानसिफोरनि बिखा सौनानै लानाया गावसोरनि गोसोफोरखौ गेब्लेहोजोबनानै थालायनो इसोरनि आखायाव प्रभु जिसु ख्रिस्टनि दुखुनि सानाव प्रभुजों लोब्बा लाखिनो हायाखै
Karena Bible lihat dong, bika saunani biku naik pilih berapa? Tambah jenis unau, gasih tu bawa noti. Natai tu ku tugas kawan pilih makasih mini pilih makasih tak kawan makasih kita isani mohimako terskandar. Bedina dan isani tu kerja. Bedina dan haji suam mana persoalan kamu? Nah, dan Yesus Kristus bunda, 어때 만식들 파티 비반 아파정 나라에 가난해 아파니 부수고 싶도 본다는 সংসার 만시 모래 살이라 비반 매 바트라 보내는 스카나네 자나고 그바 만식파 그리스도를 믿는 그리스마 거로 공라이데 베니 오나 하이트 중에 시대를 불러 준 무별 그바가 가우스니 산나이 호라이 퍼제 듣고 문에 끌고 딘치 바데는 아르 딘치고 있는 거 캐시에 마카세 만남 집파 오리베기를 산나이 비데 제 사실 수고고 스타네어 좀 하글라나 하이야 두쿠니 바트라다와 얼다 예수 그리스도고 비사미 수모하고 헨타 하나님 바이코나 하이야 좀 오프라자바 메코브 마카세 머장 소득이 부리시 분위기잖아 산나이 불동은 그만 산나이 불동 베니키네 정가 메코는 보는 산나 하이야 그리스도 수혈이 그리스도 문체 사다론 동방 사으로 나네 좀 사나라비네 바 동방이 바네네 나네 좀 사나라치네 바 크루사 문체 사다론 거먼 자이경으로 나네 좀 산나이 아래 칼람나이니프라 좀 상관 나네 타네야 가하 마르나 저기 크리스찬 프로니 크리스토 포타야르 프로니 너저라 크루스라이카 저기 크루스는 정리 받고 크리스토 바사이네 다게 बोली हिंदा बाइब्ला बोली हिंदाने गाँव कोने जंगली थके है उठाई बाइब्ला अब्ला जंगली गनी है यीशु क्रिस्ट क्रुसाव दुख जानाया दुख लाफानाया जोंनि हाबाफोर बै जथुनाय मानसिफोरनि गेजेराव बेबायदि मानसिफोरबो दंमोन होननानै जों मिथिनो हायो मानसिफ्रा बुंदोंमोन थारैनो बे इसोरनि फिसामोन नाथाय आयेन बाबसिनाय आरो पापनि थाखाय सैसोनांनाय थैनांनाय बेखौ मोनदांथिदोंब्लाबो हाजार हाजार जिसुखौ क्रुसाव होनायखौ नायनो फैनाय मानसिफोरनि गेजेरावहाय थारैनो गोसो इसिंजों जिसुखौ दुखुनि समाव दुखु लाफानो हायाखै नैथि फैनायाव जों नायनि जों दिनै बयबो गोसो गोथारै क्रुसखौ नायहरनानै जिसुआ जोंनि थाखाय जि क्रुसाव थारना जादों सैसोनाय दुखु दाहाखौ लादों जों बाहागो लानाया जोंनि हाबा जोंनि मावनो गोनां आरो जों बेखौहाय बावथारनांगौ थैनायखौ फोजोबस्रांग्रा जिसुनि थैनायखौ गोसो गोथारै जों नायहरनांगौ जोंनि जिबनाव जों सानखांनो हानांगौ आरो जों दाहा खालामनो नांगोन मानोना आगुफ्राबो बे जिसुखौहाय मान होयोमोन सिबियोमोन जिसुआ राजाफोरनि राजामोन फोरबोनिबो फोरबोमोन नाथाय बे जिसुआ नोंनि आंनि थाखाय बेबायदि सैनांबा क्रुसाव खुगा बन्द जानानै गासैखौबो बियो हजम खालामनो गोनां जानानै फैबाय जोंनि पापफ्रा एसे गिदिरथिमोन जाय पापनि दाहारखौ सुख'नायनि बे पृथ्वीयाव आरो रावहाबो गोहो गैलियामोन बोलो गैलियामोन बानस'नायनि राहा लामा गैलियामोन एक इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट'ल' गेदेर इसोरमोनब्लाबो बियो इसोरनि मुंखौ गाव लायालासिनो मानसिनि महर लानानै बियो गावनि जिउखौ क्रुसनि सायाव बलि होनायजों जोंखौ पापनिफ्राय रैखाथि होबाय जोंखौ पापनिफ्राय रैखाथि होबाय जोंनि पापफ्रा एसेबां मुगैजाथाव जाबायमोन लाजिथावथाव जाबायमोन जों मुगैजानांगौखौ जों थाखा खालामजानांगौखौ दिनै जों गबाय नाथाय जिसुआ दिनैहाय थाखा खालामजाबाय बुग्लि जाबाय नेवसि जाबाय मुगै जाबाय बोबथिं जाबाय अयनाय मावैखौबो बिसार खालामजाबाय क्रुसनि सायाव जोबनायाव बेखौहाय आलायबाय जोबनायावहाय बेखौहाय आलायबाय
크루스와 जोंनि पापफोरखौ जेब्ला जिसुआ बानस'नानै लादोंमोन बै समाव बिफा इसोरा नायफ्लेंनानै थानो गोनां जादोंमोन। आं मोनसे उदाहरन होनि आंनि फिसाया सिरियास केस जाबाय डाक्टारा बुंबाय थैनाय थांनाया नोंनि खाफालनि बाथ्रासै नोंनि फिसायाखौ खिन्थु लाखिगोना गोब्राब जाबाय नोङो जुदि बन साइन होयोब्ला थैब्लाबो नोंनि आखायाव थांब्लाबो नोंनि आखायाव अब्ला नों सहि होयोब्ला आं नोंनि फिसानि बेबस्थाखौ लानायसै थांनोबो हागौ थैनोबो हागौ। सासे डाक्टारा जुदि आंखौ बुङोब्ला आं मालाबाबो बुंनाय नङा है न'आव लांनायसिम थैग्रा थांसै मा जायो थांसै आं मा खालामनो बन साइन होगोन आं डक्टरनाव बुंगोन आं सार अन्नानै आंनि फिसाखौ नों दावदाव हरनो जिखि फोरदाय जाया बे नोंनि आखियावसो। इसोराबो जिसु ख्रिस्टखौ गासै मानसिनि पापनिफ्राय मुक्ति खालामनानै थुनलायखाय जेला जिसु ख्रिस्ट क्रुसाव खेंखायदो बुग्लिनायाव खेंखायदो सैनो गोनां जादों दै गांनायावहाय गांनायखौ गानानैनो बियो क्रुसाव थानांगौ। बे समावहाय जिसुनि जिउआव बेसेबां दुखुआ फैदोंमोन जों सानस'नो हाया। साधारन जों एसे बेराम आजार जानायावनो जोङो जुदि इनाय खस्थ' मोनोब्ला जिसुआ आखाइ फारनै आइथिं थोंनै अहेमाव जंजों सुजानाय खर' सुनि थुफि हमहोनानै बुग्लि जानायजों बेनि मोदोमनिफ्राय थै गनायाव बे बेसेबां सिनाखौ सिन्था खालामदों नोंथांमोन। आरो जों दिनै बेखौनो दुखु दाहा लाफानांगौ बे दिनै क्रुसनि दुखु सैनाय जिसुआ आंनि थाखाय आंनि जानानै ना आंनि जानानै जायनि फलाव जिसुआबो बुंनांदों आफा नों मानो आंखौ नागारखो। डक्टरा अपारेशन खालामनाय समाव जुदि आंनि फिसा गाबज्रि बुंला आफालै आं थैनायसै अपारेशन थियेटारनिफ्राय आंखौ बख'दो खिन्थु आं बेखौ नायखानायबो नङा आरो आंखौ बख'नांगौ लायनाय नङा। मानो खारन आं मोनसे रादाय खालामदों बे फिसाखौ बे डक्टरनि गेजेरजों आं फाहामगोन आरो आंनि फिसाखौ आङो गोजोनग्लायनि न'आव लाबोगोन। इसोरबो बे थांखि दङखाय जदिव बे सैसोनो गोनां जादोंब्लाबो इसोरा बेखौ मोनथिनानै थानो गोनां जादोंमोन। जुदि जिसुआ बे क्रुसनि सायाव गावनि सैनो गोनांखौ सैयामोनब्ला जोंनि पापखौ जुदि बे क्रुसाव लायामोनब्ला जोंनि पाप बुग्लिजानायफोरनि मोदोमनि सैसोनांगौखौ जिसुआ लायामोनब्ला जोंनि पापआ बेसे गिदिर जों सैनो गोनां दङ। जों माबायदि बान्था मोननायमोन बाइबेलाव लिरनाय दं पाप पुण्य गैयै मानसिफ्रा नरकआव चिरखा सैसोनायजों गाबख्रावनांबाय थानांगौमोन। बे गाबख्रावनांगौनि खस्थ'निफ्रायनो इसोरा साफ्रोमबो मानसिखौ उदांस्रि खालामनो बे गावनि फिसाखौ क्रुसाव आलायना होदों। बेनिखायनो अनजाग्राफोर जोङो दिनै जोंनि जिबनाव बेखौनो नायबावदोनि जोङो जेला गुड फ्राइडे फैयो दुखु जायो बर'दिन फैला रंजायो किन्तु बर'दिना मानि थाखाय जादों गुड फ्राइडेआ मानि थाखाय जानांदों सोरनि थाखाय जानांदों बर'दिना सोरनि थाखायहाय बे सृष्टि खालामजादों जों बेखौहाय सानसेनि उनावनो बावो। जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव होनाय समाव बिदिनो जादों गोबां मानसिफ्रा दुखु दाहा खालामना फैदोंमोनब्लाबो अखानायैनो गासैबो बावजोबफिनलांजोबदों। दिनैबो बै ख्रिस्ट दंफाङाव दोगथाब जानाय आरो बुंस'नो सैनानै जिसुखौहाय गोबाङानो नेवसिदोंब्लाबो बेखौ जों दिनैहाय मेगन हुगारो मेगननिफ्राय मोदै हगारो मोदै फसरो दुखु दाहा खालामो किन्तु दसेनि उनाव जों बे जिसुखौ बावनानै थाङो। जों गोसोखाङाबानो थायो जों बेखौ अननो रोङा जिसुआ आंखौ अननायखायनो गाव मुलि जाबाय आं बेखौ गोसोखांनो रोङा आरो आं दिनैहाय हरमुनो बुंनो रोङा प्रभु आफा आं थैनांगौ नों थैबाय आंनि साजा मोननांगौखौ नों दिनै लाबाय जों आरज खालामनो हाया जों बेनाव भरसा खालामनो हाया। जोङो बुङा प्रभु आंनि भरसा नोंनि सायाव दुखुआव खस्थ'आव गांनाय उखैनायाव खैफोद खैदाङाव पाप मुगानिफ्राय पाप लामानिफ्राय रैखा खालामनाया आंनि नोंनि सायाव जों बेखौ दिनै भरसा खालामनो रोङा जोंनि जिसुखौ जों दावदाव खालामनो रोङा जोंनि अन्तराव जों दिनै जायगा होनो
बेनिखायनो अनजाग्राफोर खावलायदों जों दिनै बे गोख्रैनि गोथार साननि मुगायाव गोसो गोथारै ख्रिस्टखौ जों नायहरफिन आरो ख्रिस्टआ जिसुआ सोरनि जानानै बेसे गोथौ सल'खौ मावनानै बियो गालांखो जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानबाय इसोरा गावनि बोलोग्रा आखाइ आरो गोथां बाथ्राजों जोंनि गोरा गोसोफोरखौ गुरै खालामनानै जिसुखौ अननो जिसुखौ फोथायनो जिसुखौ भरसा खालामनो जिसुखौ आरज खालामनो आरो बेखौ दाव दाव खालामनो हानाय जिबन लुखांनानै होथोंसै इसोरा बाख्नाय लाथोंसै जिसु ख्रिस्टनि अहायनिफ्राय गनाय थैजों जोंनि जिउआ आरोबाव जांख्रिखांफिननो हालांथोंसै जाय जोंनि जिबना दिनै खोमसिमोन नाथाय जों दिनै स्रांनि सुबुंफोर जानो हानाया जोंनि बे फ्रायदिनि दिनैनि सुक्रुबार साननि एसे गिदिर जिसुनि सैसोनायानो जोंनि थाखाय खाफाल गोनां जाबाय।